जों माखासे जोंनि गोहोजों जोंनि मेलेमजों जों सानस' हायैखौ दिनै जों इसोरनो बिस'नाया जोंनि थाखाय मोजां जागोन। नोंथांमोननिसिम आं सोरां लामानि जानानै मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोन। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बेखौनो खिन्थानो सानदों। दिनै बे कर'ना भाइरासखौ लानानै दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे नटिस होदों दिनै नरेन्द्र मदि सारा। दिनै बेखौनो बुंनो सानदों जेरै नरेन्द्र मदिया बुंदों जोंनिख्रुइ देरसिन आरो जोंनिख्रुइ देरसिन दावहा सोर नांदों कर'ना भाइरास बेबायदि सोमोन्दै बे नरेन्द्र मदि सारा बुंदों। बिनि सायाव गोबां खोथा बुंगासिनो दं आरो नोंथांमोना नुबाय जानांगौ फेसबुकफोरावबो बिदि नटिस होगासिनो आरो नरेन्द्र मदिनिबो इउटुब चेनेल दं। नोंथांमोना नायोबा डिसक्रिपसनाव थांनानै लिंक होनाय दङ, नोंथांमोनाबो थांनानै नायहैनो हागोन। आरो आं बेखौनो बुंनो सानदों दिनै नरेन्द्र मदिनि रावखौ लानानै दिनै खायसे जोंनि गामि बिथोराव थानाय माखासेफ्रा माखासे हिन्दी भाषाखौनो रोङा, जायफ्रा जोंनि बर' रावजों दिनै इउटुब चेनेल नायनानै दङबा नोंथांमोना मिथिनो हायोबा दिनै बेखौनो बुंनो सानो जोङो इण्डियानि सिङाव दङ। जों इण्डियायाव जा नियम मथे सालायदों जों बेफोरखौ जोङो मानिना लानाया जोंनि गोनां। दिनै दासो जोङो बर'फ्रा सिनाय जाहांदों दिनै इण्डिया सरकारफोरजों दिनै आमोखा जायगायाव जोंनि बर' दं होननानै मिथिजादोंबो। दिनै बेखौनो लानानै दिनै इण्डियायाव जा नियम निथि खालामदों दिनै जों बयबो मानिगोन गनायगोन। दिनै बेखौनो आं बुंनो सानदों मदिनि राव बुंनाय मथे दिनै जोंनि सायाव भाइरासखौ लानानै जायखिनि मानसिफ्रा गावनि जिउखौ गियालाबानो जायफ्रा गिनानै न' हाबना थादों बिथांमोनखौ न'आवनो थानो होदों आरो जायफ्रा दिनै सरकारनि जानानै जायफ्रा खामानि मावगासिनो सरकारि हस्पिटाल बा बिदिनो गिदिर मेडिकेल कलेजफ्राव दिनै बिथांमोनाबो मानसि जानानै दिनै बिसोरबो गाव गावनि जिउखौ गिनाय लानानै दिनै माखासे बेमारि जानायफोरखौ दिनै बिसोरो नायनो सिकित्सा खालामनो दिनै बिसोरो नाजागासिनो दङ आरो बिनि सायाव बिथांमोनाबो गावसोरनि देहाखौ लानानै गिनायखौ लानानैबाबो दिनै बिसोरो नाजागासिनो दङ। दिनै बिनि भाइरासनि बिखय मुलि मोनाखै होनना बुंदों दिनै होनब्लाबो बिसोरो नाजादों नायदों आरो जाखिनि जोंनि माखासे फौजिफोर दं जोंनि बे इण्डियायाव दिनै बिसोरबो बेफोरनि माबाखौ लानानै दिनै बिसोरबो गाव गावनि डिउटियाव दिनै सोलिनानै दङ। आरो जोंनि माखासे ससियेल मिडिया जायफोर बिथांमोना गोजौ थाखोआव दं बिसोरबो ससियेल मिडियानि बिखयजों माखासे गावनि जिउखौ गिनाय लानानैबाबो दिनै माखासे मावदों दिन्थिदों माबोरै समाजा सोलिदों माबोरै समाजा सोलियाखै दिनै बेफोरखौ द्रप खालामनो थाङोबा दिनै माखासे प्रब्लेम जाजोबगोन। दिनै होमब्लाबो मावनांगौ हाबाखौ दिनै बांसिन मानसिफ्रानो मावगासिनो दङ आरो बेराफारसे जायफ्रा खामानि मावना जादों बिनि सायाव गोबां मानसियानो गिनानै दङ। दिनै आं बेखौनो बुंनो सानो बेफोरखौ गिनाय लानायनि गेजेरजों दिनै बे बेमारनि सायाव मोनसे गोजोननाय लाबोनो माने जायफ्रा गिनायखौ लानाबो मावनानै दिन्थिगासिनो मावदों खामानिफोरखौ बिनि सायाव दिनै बिथांमोननि मावनाय हाबाखौ लानानै दिनै बिथांमोनखौ बाख्नायनो थाखाय दिनै मोनसे नरेन्द्र मदिया माने नटिस होदों देवबार माने गाबोननि समखौ लानानै जेनेबा मोनाबिलिनि 5 बाजि आरो 5 मिनिट बे समाव दिनै बे जोंनि इण्डियानि माखासे थैनाय थांनाय बेमार आजार जानाय जेनेबा जायफ्रा मोजां खामानि मावनाय बिसोर बिथांमोनखौ बाख्नायनो थाखाय बिथाङा होनदों जाय दामनाय देनायजों रंजानानै बाख्नायनोबा बाख्नायनो हागोन होनदों जायफ्रा थुरसि लथा दामनानैबाबो बाख्नायनोबा बाख्नायनो हागोन होनना बुंदों। माने सोरबा जथा दंबा माने जथाजों माने बाख्नायनो होदों माने सुलुटबो लानो होदों। दिनै हायोबा जोङो जनगणखौनो खालामनो हायोबा मोजां आरो नोंथांमोना जों बा माखासे बांसिन ससियेल मिडियानि मानसिफोर दंखायो दिनै मा कमिटि बानाय मा रस्टिं बानाय नोंथांमोना बानायनो हागोन दिनै बेखौनो आंबो बुङो आरो बेखौनो दा बेफोरनि खारनाव माने बाख्नायनो थाखाय बे रावखौ बुंदों। माखासे नोंथांमोना नायबाय जानांगौ नरेन्द्र मदिनि नटिस होनायखौ होमब्लाबो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बेखौ मिथिहोनो थाखाय आं माने ससे भिडिअजों नोंथांमोनखौ मोजाङै बुजायनोबा मोजां खिन्थानो हायाखैब्लाबो आं दिनै ससे रावजों नोंथांमोननो आं बुजायना होबाय आरो बे रावजों नोंथांमोना दिनै जों इण्डियानि आन्दाराव थानानै दिनै जोङो बे नियमखौ फालिगोन आरो बे नियमखौ बाख्नायगोन बे नियमजों माखासे आरो बिथांमोननि सायाव रंजानाय आरो गोसोखौ सहस जाहोनो गोजोन खालामहोनो माने बेखौ माने बिसोर बिथांमोनखौ बाख्नायनो थाखायसो जों बेखौ रंजाहोनो माने बिथांमोनखौ मानिनो माने गोजोननायखौ गोसोखौ खुसि खालामनो थाखायसो जों बेखौ माने सुलुटजों लोगोसे रंजानायखौ दिन्थिनो होदों। आरो बेखौनो आं बुंनो सानो जाय बिथांमोननि गेजेराव गाव गावनि धोरोमखौ लानानै नोंथांमोना दिनै माखासे भाइरासजों थैनानै थांबाय माखासे सोरबा गोनां बा गैयै दिनै साननो हाजे आं बेमार जायाखै
दिनै बिसोरनि सायाव जों आंहालाय मा खहा जादों आं बिसोरनि थाखाय आं मा बिना होनो बेखौ दा सान मानो होनोब्ला जों गासैबो मानसि दिनै आंनावनो बिपद जाफैयोबा नोंथांनावबो बिपद जाफैयोब्ला नोंथाङा होमबा बे समाव मा खालामगोन बेखौनो जों साननानै गावनि जिउखौ मालायनि जिउखौ गावनि साननाय बादि खालामना बेखौबो मान हो आरो जों बयबो गाव गावनि इसोरखौ लानानै बै बिथांमोननि सायाव जाय थैनानै रुंसारि जालांबाय कर'ना भाइरासखौ लानानै दिनै बिथांमोननि थाखाय जों बिसना होगोन दिनै इसोर दं होननानै सानोब्ला जों इसोरखौ गनायोब्ला जोङो इसोरनाव जोङो बिसना होगोन दिनै बिसोरो अरायबो गोजोनै सोरगोआव थाहैनो हायो आरो पापफोरनिफ्राय गनो हायो दिनै बेखौनो नोंथांमोना दिनै आरो आर'ज खालाम जे इयुनाव आरो दा फैसै बेफोर बेमारनिफ्राय होबथानो थाखाय नोंथांमोना गाव गावनि इसोरनाव आर'ज खालामगोन बेखौनो नोंथांमोना आं बेखौनो बुरै रावजों आखाइ खबजबनानै नोंथांमोना बे रावजों आंनाव जा आइडिया दं बेखौनो आं नोंथांमोननो गथायबाय दिनै नोंथांमोना बे गिलु बालु दिनै संसारनि हमथाख' हायै दिनै बे भाइरासखौ लानानै दिनै बिनि सिखा जानाय दाबो मुलि मोनाखै होननानैबो खोना मोन्दों नाथाय जों माखासे जोंनि गोहोजों जोंनि मेलेमजों जों सानस' हायैखौ दिनै जोङो इसोरनो बिसनाया जोंनि थाखाय मोजां जागोन बेखौनो आं नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामो आरो नोंथाङाबो इयुनाव इसोरनिफ्राय बोर मोनगोन बेनिखायनो आं बुङो नोंथांमोना बयबो इसोरनाव बिना होगोन आरो उनाव आरो बेफोरबायदि बेमारा दाफैथों बिनि थाखायबो आर'ज खालामगोन आरो जायफ्रा थैना थांदों बिसोरनि थाखाय बिना होगोन दिनै बेखौ लानानै आं नोंथांमोननिसिम आखाइ खबजबनानै बे एसेबांखिनियावनो नोंथांमोननिसिम आङो बे भिडिअखौ बानायनानै दोनथ'नाय जाबाय। पिछले 2 महीनों से लाखों लोग अस्पतालों में, एयरपोर्ट पर, दफ्तरों में, शहर की गलियों में दिन रात काम में जुटे हुए हैं। चाहे डॉक्टर हो, नर्सिस हो, हॉस्पिटल का स्टाफ हो, सफाई करने वाले हमारे भाई बहन हो, एयरलाइंस के कर्मचारी हो, सरकारी कर्मचारी हो, पुलिसकर्मी हो, मीडिया कर्मी हो, रेलवे, बस, ऑटो रिक्शा की सुविधा से जुड़े लोग हो, होम डिलीवरी करने वाले लोग हो, ये लोग अपनी परवाह न करते हुए दूसरों की सेवा में लगे हुए हैं। आज की परिस्थितियां देखें तो ये सेवाएं सामान्य नहीं कही जा सकती। आज खुद भी इनके संक्रमित होने का पूरा खतरा मोल लेते हैं। बावजूद इसके ये अपना कर्तव्य भी निभा रहे हैं, हर किसी की सेवा करने का प्रयास कर रहे हैं। ये अपने आप में राष्ट्र रक्षक की तरह कोरोना महामारी और हमारे बीच में एक शक्ति बनकर के खड़े हैं। देश ऐसे सब छोटे बड़े व्यक्तियों का, संगठनों का कृतज्ञ है। मैं चाहता हूं कि 22 मार्च रविवार के दिन हम ऐसे सभी लोगों को धन्यवाद अर्पित करें और धन्यवाद अर्पित करने का तरीका भी देश के एक एक व्यक्ति को जोड़ सकता है। रविवार को यानी जनता कर्फ्यू के दिन शाम को ठीक 5 बजे हम अपने घर के दरवाजे पर खड़े होकर या बालकनी में या खिड़कियों के सामने खड़े होकर 5 मिनट तक रविवार को शाम को 5 बजे 5 मिनट तक ऐसे लोगों का आभार व्यक्त करें। और आभार कैसे व्यक्त करेंगे? ताली बजा करके, थाली बजा करके, घंटी बजा करके हम उनके प्रति अपनी कृतज्ञता व्यक्त करें, उनका हौसला बढ़ाएं, उनको सैल्यूट करें। पूरे देश के स्थानीय प्रशासन से भी मेरा आग्रह है कि 22 मार्च को 5 बजे सायरन की आवाज से इसकी सूचना लोगों तक पहुंचाएं।
सेवा परमो धर्म के हमारे संस्कारों को मानने वाले ऐसे देशवासियों के लिए हमें पूरी श्रद्धा के साथ अपने भाव व्यक्त करने चाहिए।